1% गुन गैया जोंनाव माखासे बै खेला बेला फेरले फेथेब बुंग्राफ्रा नाथाय गाव ओंखायनो जोंहा गोख्रोंखा जों देरहाखाबाय नंगौ नामा खालायनायजों लोगोसे सुफ्लंनाय दानसोमनाय दानख्लानाय सौखिनाय सौखानाय साफ्रोमबो एक्सन डिबिफ्रा आसाम एसेम्बलियाव खामानि मावनो थाखाय बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटखौ देरहासार खालामनानै बिथांमोना माबायदि मावगोन आरो फांफुंबा 5 बोसोरनि उनाव सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ पार्टिनि एक्सन डिबिफ्रा आरो नायनाय नंला बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टी मोनसेखौनो जों बुंनो हायो गावसोरल' थांलाय फैलाय सुबिदा लानाय इउपिपिएल पार्टिया जेब्ला खुंथायाव दं बिपिएफ पार्टिनि साफा सानै लिडारफ्रा इउपिपिएल पार्टियाव थांनानै लिडार जालायबाय आरो इउपिपिएल पार्टिया खुंथायाव गैला बिपिएफ पार्टिया खुंथायाव फैलायबाय आरो इउपिपिएल पार्टिनिफ्राय ग्रोब फैफिनलायबाय गावसोरल' सुबिदा लानाय माखासे रायजो राजाफ्रा सुबिदा मोनदोंना मोनाखैथाय बेबायदि गावसोरल' बिटिसिआव सुबिदा लालायबाय थानाय बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि थाखाय बिथांमोना साननो थाखाय सम दंना गैया फाग्ला गोसो आंनि हमथा हाया मिस्टार थाक्लाइ गुन्दाबो लायो एक्टरबो लायो बर' फिल्माव सैथो बाथ्राखौनो दांनानै होबाय बेबायदिबाथ' इउपिपिएल पार्टिजों जोगार जागोन सैथो बाथ्राखौ थाक्लाइआ दांनानै होबाय फिसा फिसौनि बाथ्राया मालाबाबो रज'आ हाग्रामा महिलारि सारनि हिन्जावखौ मेगन सानानै रुंगुल बर'आ मा बुंखो मा आन्दालन खालायग्रा दावहा नांग्रा बिर जोहोलावफ्राल' लिडार जानांगौ नामा थाखा फैसा गोनां मानसिया समाजनि खामानि मावनो थाखाय गोरलै जायो आं थाक्लाइआ मालाबाबो ओरै बुङा आंहा पलिटिशियानबो नङा आं आर्टिस्ट आं पलिटिशियानजों दं थाफाय बयबो थायो एक नम्बरावनो हाग्रामा महिलारि आरो रिहन दैमारि बिथांनि मुङा फैगोन बिएलटिनि बै समनि माखासे मुंख्लंफोरानो गोबांफोरा सिबायफोरा खस्थ' जानानै दङ सोरबा बेराम आजारजों भुगिनानै दङ बिथांमोना नांगौ बायदि इस्टाब्लिशमेन्ट मोनाखै अब्लाना सेवलि महिलारि बिथाङा बिएलटिनि माबा दैदेनगिरिमोन ना बड'फाजों खामानि मावदोंमोन ना बड'लेण्ड मुभमेन्टआव बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन 1% गुन गैया जोंनाव माखासे बै खेला बेला फेरले फेथेब बुंग्राफ्रा दिनैया माथो औ बे मैया गोदाव सोराव आन्दायलाबायनानै थाबाय थानायखाय आं दोनफैबाय दा आंबो सिनाया बेखौ मोजां थगायदों आंना फिसालाया ओमफ्राय बुरबाब नों बाद दोनथ'दो भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय बिटिसिआव थानाय साफ्रोमबो इउपिपिएल पार्टिखौनो होन बिपिएफ पार्टिखौनो होन गावसोरनो गावसोर सुबिदा लालायलायबाय थानाय मालाबा समाव इउपिपिएल पार्टिया खुंथायाव फैयोबा बिपिएफ पार्टिनि गेदेरमाफ्रा इउपिपिएल पार्टियाव थ्रोब आरो इउपिपिएल पार्टिनि माखासे गेदेरमाफ्रा खुंथायाव गैयाबा बिपिएफ पार्टियाव थ्रोब गावसोरल' सुबिदा लालायनाय फिसा फिसौआ सुबिदा मोनदोंना मोनाखैथाय नाथाय बे मोननै पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गावसोरनो सुबिदाखौ रावनोबो नागारा प्रमद बर'नि खुंथायाव साफा सानै बिपिएफ पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल पार्टियाव थ्रोब बे लिडारानो फिसा फिसौ रायजो राजाफोरखौ सुबिदाखौनो होआ साफा सानै रायजो राजाफ्रा सुबिदा मोनदों जानो हागौ दा दिनैनि समाव जों बुंनांगोन इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैखौ जों मोनसे बुंनांगोन बिनि थाखायनो एक्स एनडिपिफ्रा आसाम एसेम्बलियाव खामानि मावनो थाखाय बिपिएफ पार्टिनि माखासे साफा सानै जायफोर बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटफोरखौ 5 बोसोरनि थाखाय एक्स एनडिपिफ्रा आरो खेबसे नायनो थाखाय देरहासार खालामनो थाखाय एक्स एनडिपिफ्रा बिपिएफ पार्टिजों बा बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटखौ देरहासार खालामनो थाखाय एबार खेबसे बयबो हेफाजाब मदद होनो थाखाय आवगायबोदों आरो सोलाय सुलु जाबाय थायोबा एक्स एनडिपिफ्रा सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल आरो नायनाय नंला गावसोरल' बिपिएफ इउपिपिएल बिटिसिआव थानाय सोलाय सुलु गावसिनि बेनारखौ ट्रेक्टरनि बेनारखौ नांगोलनि बेनारखौ बे गानलाय सोलाय सुलु गानलाय फिसा फिसौफ्राबो सुबिदा मोनदोंना मोनाखैथाय नाथाय बे गेदेरमाफ्रा बिपिएफ पार्टिनिबो लिडार इउपिपिएल पार्टिनिबो लिडार सोलाय सुलु गावसोरल' सुबिदा लानाय आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मा सम दं बिथांमोना खबर लानो थाखाय 5 बोसोरल' एक्स एनडिपिफ्रा देरहासार खालामनानै नायगोन मोजां मावोबा आरो 5 बोसोरनि उनाव बिथांमोनखौनो आरो दोनफिनगोन नाथाय 5 बोसोराव मोजां मावनानै दिन्थियाबा मोजां खामानि मावाबा एक्स एनडिपिफ्रा बिपिएफ इउपिपिएल आरो नायनाय नंला दा रायजो राजाफ्रा थोंजोङै नुबाय इउपिपिएल पार्टिनि माखासे गेदेरमाफ्रा बिपिएफ पार्टियाव नांगोलनि छबिखौ गानहैलायबाय आरो प्रमद बर'नि खुंथायाव इउपिपिएल पार्टिनि खुंथायाव
बिपिएफ पार्टीनि साफा सानै थाखा लबिफ्रा ट्रेक्टरनि सबिखौ गोदोनायाव थ्रोब सोहैलायबाय गावसोरल' सुबिदा लाबाय थानाय फिसा फिसौफोरखौ थालखौनो लाया साफा सानै रायजो राजाफ्रा सुबिदा मोन्दों जानो हागौ नाथाय बै इउपिपिएल आरो बिपिएफनि माखासे गेदेरफ्रा गावसोरल' थांलाय फैलाय बेबायदिजों जानाय नङा आसाम एसेम्ब्लियाव खामानि मावनो थाखाय एक्सन डिपिफ्रा बिपिएफ पार्टीनि केन्डिडेटखौ सापर्ट होदों आरो 5 बोसोराव मोजां खामानि मावनानै देखायाबा सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ आरो एक्सन डिपिफ्रा नायनानै थानाय नङा आलादा रायजो राजाफोरखौनो गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौनो नांगौबा सिदा सिदि मानसिफोरखौ नांगौबा एमसिएलए सोरबा एमएलए एमपि बानायनानै दैथायहरनांगोन बा आन्दालनखारिखौ नांगौनो आन्दालनखारिनि दैदेनगिरिफ्रानो प्रमद बर'नि खुंथायाव थाजोबदोंमोन मा मावनो हाखो जाम्बा जाम्था हाग्रामा मैलारिया लामा दालां गावजों एखे लोगो आन्दालन खालायनाय सोरखौबा पिअन साख्रियाव सोरखौबा आर्मियाव सोरखौबा पुलिसाव मोजां साख्रियाव सोनानै होनो हायाखैबाबो माखासे साख्रियाव सोनानै होनो हाबाय जाम्बा जाम्था लेखा गोरोंफ्रा माथो 5 बोसोराव सोर आबसुनि आन्दोलनाव ओंखारनाय एक्सन डिपिनि आन्दोलनाव ओंखारनाय बिएलटिनि आन्दोलनाव ओंखारनाय भलन्टियार आबसुनि आन्दोलनाव ओंखारनाय रायजो राजाफ्रा गावनि खामानिखौ दोनथ'नानै आन्दोलनाव ओंखारनाय सोरखौ सुबिदा होखो सोरखौ फिसा फिसौ साख्रियाव सोनानै होनो हाखो मोजांबाबो गाज्रिबाबो हाग्रामा मैलारि सारखौ बुंनांगोन बिनि थाखायनो हाग्रामा मैलारि सारनि हिन्जावा देरहासार जायोबा रायजो राजाफोरनि खामानिखौ सरकारनि फैसाखौ नेयालासिनो गामि ओनसोलनि माखासे फिसा फिसौ खामानिखौ गावनि थाखानाय फैसाजोंनो खामानि मावनो थाखाय नुहुरो मानो होनोबा हाग्रामा मैलारि सारनि सम्पति खामायनाया थोखाबाय हाग्रामा मैलारि सारनि हिन्जावनि सम्पति खामायनाया थोखाबाय इउपिपिएल पार्टीनि माखासे गेदेमाफ्रा 5 बोसोराव रायजो राजाफोरनो हेफाजाब मदद होनायनि जानगाराव थानानै गाव खामायबाय आरो माखासे थाखा फैसा गैयै सोरबा लिडारखौ आरो जुदि लाबोयोबा बे 5 बोसोराव गाव खामायगोन 5 बोसोरनि उनावसो रायजो राजानि खामानि मावगोन होननानै सोरनिबा गोसोआव थिरांथा लानानै फैयो जायफोर थाखा फैसा गैयै जायफ्रा एमएलए जागोन एमसिएलए जागोन बिटिसि इलेक्सनाव आं एमसिएलए जागोन आसाम एसेम्ब्लिनि थाखाय आङो एमएलए जागोन बेबायदि थांखि लानानै फैनाया 5 बोसोराव गावनि थाखाय इनकाम आरो 5 बोसोरनि उनाव रायजो राजानि नेक्स्ट खामानि होननानै सोरनिबा थांखिया बेबायदि फैयो नाथाय हाग्रामा मैलारि सारनि अनसुलि बिसिया बेबायदि थांखि लानानै फैयाखै सोरबा हाग्रामा मैलारि सारा आं खामायबावगोन आरो आंहा आरजिनांगौ आंहा दं होननानै बेबायदि हाग्रामा मैलारि सारनाव गैला गावनि थोजासे थाखा फैसा दंखासै बिनि थाखायनो समाजनि मोजां खामानि मावनानै गावनि पावार आरो गादिखौ लानानै समाजनि खामानि मावलांगोनखौसो जों नुदों हाग्रामा मैलारि सारखौनो होन आरो हाग्रामा मैलारि सारनि बिसिखौनो होन 1% गुन गैया जोंनाव माखासे बै खेला बेला फेरले फेथेब बुंग्राफ्रा नाथाय गावखौ नाया बियो सासे दैदेनगिरि सासे हारिनि सेक्रिफाइस खालामग्रा मानसिफोरखौ जों बुंनाङा ओंखायनो जोंहा गोख्रोंखा जों देरहाखाबाय नंगौ नामा गोसोआ जोंना मजबुत जाबाय आरो माखासे खोथाया बिराद गोथौ फैगौ नोंथांमोना जेननो नाङा फैगौ महरा स्रां नुजोबसिगोन सोरबा जोंनि गेजेराव जों कनफिउज जायो ओरैनो बुङाखै आं थाख्लाया मालाबाबो ओरैनो बुङा आंहा पलिटिशियानबो नङा आं आर्टिस्ट आं पलिटिशियानजों दं थाफायो बयबो थायो सोर थाया सोरबाया बुङो आं पलिटिशियानजों नङालै होनो मानो नङा जानो नोंथ' भटखौ सेरहैथारो होमबा बबेबा सबियावथ' दंथारो नोंसोर पलिटिशियानाव ओंखारनाङाब्रा होनो आं ओंखार जोंहा जाहैबाय गोरबोजों जों मोजां मोनो प्रमद सारनि नीति आदर्शखौ जोंनि हारियाल' मोजां मोना बिभिन्न जाति जनगोष्ठीजों मिलायनो हानाय खौसेथायाव लाबोनो हानाय गोहो आरो बोलोआ इसोरा बेनो हरदों बेनिखायनो फै जों रंजा बाजायै जोङो राजु सारजों दावबायनि जोङो मोनसे बोलो एबा खौसेथि जानि बैसोर आइ आफा बिदा फंबाय जोंनिनो दुखु मोननानै थांनाय बिदा फंबायफोरखौ जों गाज्रि मोना बिसोर फैफिनगोन आंनि खावलायनाय दिनै खेरलेबखौ खेरलेब गासैल'सो बाहागो खेरलेब गासैजों माथो बेनिफ्राय सेरफांनिफ्राय क'क्राझार थांबानो ससेयावनो गोमोरलांखागोन खिन्थु मानखौथ' जों फाननो हायाना ओंखायनो फै सरकारनि थाखाय गोदौनो नाङा बिसोर सरकार दादों होननानैसो जों गोदौलाबायदों आरे माने एसेग्राब बोसोर जों नेबोबाय 6 मासल'सो जादों नङा होमबा 8 मासावबा मा जाहैफिनगोन जाहैनायाथ' जाहैथारगोन जोंहा खुलायै बुङा जाहैगोन नंखायथ' एवफुला मेवा जोबथारबाय मा होनो मा मानो सोरखौबा नारखोलागासिनो ओरैबायदि बुंथारदो होननानै दा गावनि बिदा फंबायनि गेजेराव मानो एथ'ग्राब नारा नाथा बुंलायबाय थानो नङा होमबा
जोंहा मोजां मोनसे सान्थौजों आवगायदों इउपिपिएल पार्टिया दिनै जानो हागौ सोरबाया लिडार दोननानै जों बिथांमोनखौ सालायनो थिनदोंमोन नाथाय बिसोरना माखासे लिडारफ्रा गांनायफ्रा बारा जायोनि जों दुखुथियाफ्रा गांनाया जोंहा सानसेबाबो रसा नांनानै थानो हायो दा बेनिखायनो फै जों हेफाजाब होलायनि आरो खौसेथियाव थानि जोंजों अनेक दंसै दा गुबुन हारिया इउपिपिएलआव मानो भट होगोन मिथिबायना जों बयबो मिथिनाया मोजां जों होथारगोन बिसोर मानो होगोन हरसेयावनो एसटि मोनगोन होनलाबायथारबाय आबा बिसोरबो उन्दुनो ओंखारला गाबोननो मोनथारसैबा मोनसे बर' प्लास बायबा मोनसे फ्रि होननायसो जादों बाथ्राया मिथिबाय नङालाय हा बिदि आंनोबो दानो बुङोब्ला दानो मोनथारगोन नोङो एसटि आंनाय मा बिदिनो बिसोरा बिश्वास खालामदों फोथायनाय दं बिसोरबो संघर्ष खालामदोंना बिसोराबो नाथाय खनफे थगायनो खनथाम खनफेसो थगायजाबाय ओंखायनो बिसोरबो होखाला जोंनो होगोन बिसोर बुङोना सिरि बर्डआ जोंनि जोबहोनो सिरि बर्डआ टेलेन्टेडनिसो जायो सोरनिबा बे गेसाव रावखौ बुंनायजों सोरबा नंखाय बुंनायजों सोरबाया ओरैबायदि हाग्रामाखौ बुखिबाय दाना जोंनाव जायगा लालायबाय देरहालायबाय ब्लड थांलायबाय बे माबे खुगाजों बुंबावगोन दालाय रायजोफोर होननायनि सिगां बुंखाजोबगोन माथो रायजोखौ मारै बिसिबां थगायनो हानो आइ आफा बिदा फंबाय गाहाय गार्जेनफोरनिबो बोर आशीर्बाद दङ इउपिपिएल एथ'ग्राब बे बैसो गोनांफोर गाहाय गार्जेनफोरनि साव जानानै माहायथो थांगोन बिसोरलाय इसोरा थगायनो नाङा राजनितिकआ दिनै दं गाबोन गैया नाथाय जोंनि अनलायनाय खौसेथिया बिभिन्न जाथि जनगोष्ठीजों अराय सम थांनानै थागोन नङा होनबा बेनिखायनो फै आं एन्टारटेनमेन्ट खालामनो गोसो दंमोन नाथाय दिनै सान्थि गोजोननि हान्जा सुरनायसो नालाय फैबाय थानाय समाव आंथ' अराय सम थागोन जेलासिम प्रमद सार दं राजु सारमोन दं आङो अराय सम थागोन आरो नोंथांमोनजोंनो लोगोसे थागोन बेखौनो बुंना फोजोबनाय जाबाय।